दिनै बे जोंनि गरेस्वर समाजनि अन्तर्गत गुरमु पथला गामियाव मानगोनां चक्रधर बर' समाज सिबियारि बिथांनि नाजानायाव जों असम सरकारनिफ्राय जों बृहत आसुनि मोननो हादों। बेनिखायनो जों गुरमु गामिनि रायजो जानो जथेस्थ गोजोननाय मोनदों। बेनिखायनो बिथांखौ जों ओनसोलनि जानानै साबायखर बावहरदों। मानोना बिथाङा दैदेनगिरि नङाब्लाबो समाजनि कारणे दाब दाब जायगायाव बाथौ मन्दिर लुनो हादों। जेनेबा जोंनि गुरमु गामियाव आरो बे लख्रा बरनगराव आरो बे सोमलिबारि ओनसोलावबो बिथाङा गेदेर गेदेर बाथौ मन्दिर लुदों। आरो बेनि अनगायैबो बे जोंनि गुवाहाटी सिटियाव बे बाथौ ISBT सेराव थानाय जोंनि बे बर' साहित्य सभानि प्लेग्राउन्डआव बृहत प्रजेक्ट लानानै बिथाङा बाथौ मन्दिर लुगासिनो दङ। बिथाङा समाजनि कारणे जथेस्थ मोजां खामानि मावदों। बेनिखायनो बिथाङा फैगौ गरेस्वर समस्तिनिफ्राय बिथाङा रायजोखौ सेवा खालामनायनि थाखाय इलेक्सन गेलेनो नागिरदों। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरा बिथांखौ बेक्ति हिसाबै गासैबो अनो। बेखौनो आं गुरै खावलायहरो। मा बुङो नैबे सम जों जथेस्थ गोग्गानाय मोनदों। मानो होनबा जों प्रथम अबस्थायाव जोंनि बे रायजोआव मोनसे मिटिं जादोंमोन। गासैखौ समाजखौ लानानै गामिनि परिस्थितिखौ लानानै बेयाव बिथाङा बुंदों जे बर' आइजोफोरखौ जे आं असम सरकारनिफ्राय मोनसे स्किम लाबोगासिनो दङ। गतिके नोंसोर सिन्था खालामनाङा, आं बे गुरमुआवनो आं लुगोन बे बाथौ मन्दिरखौ। गतिके बिथाङा बुंदोंमोन जे रायजोफोरा प्रथम अबस्थायाव बिसासखौनो खालामाखैमोन जे इमान गेदेर जे प्रजेक्ट लाबोगोन। जेथिया समयजों लोगोसे लोब्बा लाखिनानै बिथाङा खामानिखौ दिनैसिम मावफुंहोबाय। बेनिखायनो रायजो राजाफोरा गोजोननाय मोनदों। आरो बे मन्दिरखौ बे मेदाननि भितरावनो असमनि मानगोनां CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि उपस्थितियाव बे मन्दिरखौ खुब उद्बोधन खालामगोन आरो।